हाय लोगोफोर नै जा जों रङियानिफ्राय फैयै नै 1:33 दायो सोंफैदों जोंनि ट्रेना जोबोद लेट जाबाय दिनै बयबो 6 आवार लेट जों मोनफैनांगौमोन 8:30 दा बेयाव ट्रेनाव लेट जानायनि थाखाय जों दा बे NJP आवनो थाथ'नांसिगोन। हाय लोगोफोर नै जों दा दार्जिलिं ओंखारबाय सिलिगुरि NJP निफ्राय गारिखौबो जों ट्रेभेल एजेन्सियाव हमखाबाय बुकिं खालामखाबाय लोगोफोर फैलांबाय थानांसिगोन। सा हटेल नोंथांमोना फैब्ला लोंनो हागोन। नै लोगोफ्रा लोगोसे नै स्टुडेन्टफोर दङ। निउ जलपाइगुरि जंक्शनाव दं। हाय लोगोफोर नै दा NJP आव ट्रेभेल एजेन्सि हमबाय ट्रेभेल एजेन्सि पेमेन्ट होनाय जाखाबाय दा जोङो किउ पइन्टखौ नायगोन। जों दार्जिलिं दा थांगासिनो सिलिगुरिनिफ्राय आंजों लोगोआव नै माखासे माने दङ सुगि दं अमृता सानसिका सनालि करिना गोनांफोरबो दं लोगोआव।
हाय लोगोफोर नै जोङो NJP निफ्राय दार्जिलिं फारसे लामायाव दं हाजो गेजेराव जाला आंनि लोगोफोरा पार्टनारफोरा गासिबो एसे दुरबल जाथार लोगोफोरा हाय लोगोफोर फाइनालि जों दार्जिलिं मोनफैबाय हटेलाव थांसै बे हटेलाव लगेजफोर फैदेरनानै जों दा साइटसिं नायनो थांगोन बेडिंफोरखौ बोख्लायगासिनो जों 1 आवारसो
रेस्ट लागोन 8टानिफ्राय जों बेरायगोन आरो